खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि कयल मयल बाजाराव इउपिपिएल दलनि राजखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि लादों। 10 नं निसिमा बियाबनि कयल मयल बाजाराव इउपिपिएल दलनि राजखान्थियारि सांग्रांथि हाबाफारिजों लोगोसे इउपिपिएल दलनि जयनिं हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि कयल मयल बाजाराव इउपिपिएल दलनि राजखान्थियारि सांग्रांथि हाबाफारिजों लोगोसे इउपिपिएल दलनि जयनिं हाबाफारियाव गुबुन दलनि गोबां मावथि सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दलआव जयेन जानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि बिसायख'थिनि खालारा खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दं आरो बे बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि गोख्रों फोसावदिं मेल खालामनाय आरो दोलो सोलायनाय हाबाफारि लानाया सोलिगासिनो दं। 10 नं निसिमा बियाबाव इउपिपिएल दलनिफ्राय रनजित बसुमतारी बिथांखौ बिजाथि फोसावदों आरो रनजित बसुमतारीखौ निसिमा बियाबनि बिजाथि फोसावनायलाय निसिमा बियाबनि रायजो राजाफोरा बिथां रनजित बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय इउपिपिएल दलआव लोब हाबफैदों। बे इउपिपिएल दलनि राजखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि आरो जयनिं हाबाफारियाव रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे एमपि रनगोरा नार्जारी, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादों। गुबुन दलनिफ्राय हाबफैनाय बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै खोनासंना लानि। थारैनो मिडिया पार्सन बिथांमोनखौ आङो गोजोननाय होग्रोबाय आंनिफ्राय। आंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय आङो जेब्लानाखि बिटिसि सुक्ति जाजेननायनिफ्राय आङो दिनै बिपिएफआव जगदान होबोदोंमोन आरो बिपिएफआव आङो खामानिखौ मावबोदोंमोन। बिनि गेजेरावहाय आङो दिनै गिदिङै नुबोबाय माखासे समफोराव माने बिथांमोननि साननाय हनाया जिर'। दा आङो बेखौ नुदों माखासे जोङो समनि गेजेराव बेबायदिनो गिदिंनायफ्रावहाय नुयो माखासे बिथांमोननि साननाय हनायफ्रा माने साननो बिथांमोना बुङो खिन्थु मावनाया मोनसे। दा जोङो समनि गेजेराव मालाबा समाव पार्टियाव फैयो खारन मानो होनोब्ला बिनि गेजेरावहाय जायजों गोरोंजों गोरों आं बेखौ थोंजों बुंगोन माने जों बायदि सासे जाम्बा सुबुंफ्रा जुदि फैयोब्ला माने रावबो जोंजोंहाय रायलायनाय सभागिता लानायखौ आं नुवाखै। दा बेनिखायनो आङो दिनैहाय माखासे गोबांथार बेबायदि नैबे 5 बोसोरनि बेलायाव दिनैहाय इउपिपिएल हान्जाबो सरकाराबो प्रमद बर' सारनि दैदेननाय बे हान्जाफ्रा दिनै गोबांथार खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो दिनै इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै आङो दिनै गावनि गोसोजों आङो जयनिं जादों। दा आङो बेवहाय माखासे थाबोनाय माखासे मानसिफोरनि सायाव आङो जेबो बुंनो गोसो गैया। दा आङो आंनि बेक्तिगत आङो बिपिएफनिफ्राय आङो दिनै इउपिपिएलखौ मोजां मोननानै आङो जयनिं जाफैबाय। बेनो बिथांमोना खामानि मावनो हायाखै नामा जायनि थाखाय नोंथाङा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ सायख'ना लादों आरो बेनि अनगायैबो नोंथाङा मा बिबानाव दंमोन बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जिहेतु नोंथाङा बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उनावनो नोंथाङा दं होननानै बाथ्राखौ नोंथाङा मख'दों बे समाव नोंथाङा मा बिबानाव दं? जिथुनाखि आङो सासे भटार हिसाबै आङो भटखौ होबोदोंमोन। भट होयोब्ला गावनि आसिनि माबा मोनसे मैल्यखौहाय बयबो एसेब्लाबो साननाया फैयो। दा बेनो आङो जेब्लानाखि बिपिएफआव भट होबोजेनदोंमोन बेनिफ्राय आङो दिनैसिम दङमोन। बे 2025 सिमहालागै आङो बिपिएफआवनो थाबोदोंमोन। दा दिनैहाय भटार हिसाबै दा आङो जेबो माबा मोनसे राहा मोनैलाय आङो दिनै दा मोजां बे सरकारखौ प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ नागिरनानै आङो बेवहाय फैनाय जादों। जेम्सजों माबायदि नोंथांनि सोमोन्दो? जेम्सजों आङो मोजाङैनो सोमोन्दो दङमोन। थेवबो बेनि गेजेराव माखासे आं बेफोरखौ बुंजोबनाय नंला। दा बेनो माखासे जोङो फननि जुगिदिबो जोङो जगाजग थालायोमोन जेम्स सारजों आंजों। दा बेनि गेजेरावबो जों बायदि माखासे मानसिया आं बुङो जाहैबाय नायफिनाखै नामा? दा जों नायफिनाखैयानो होननानै बुंजायो। खारन मानो होनोब्ला गोबां माखासे माने मेगनजों नायनाय माखासे दा जोङो नुहुरो खालामाथि हाजो थ' हिमालया हाजो ना। खालामाथिखौ नायोब्ला हिमालया एसे देरसिन होननानै जों हमनानै ला। माने गिदिर मानसिफोरनि सायावहाय मेगना थाङो, जों बायदि गोरलै मानसिनि सायावहाय माने बेबायदि आरोना। दा आङो बेखौ बुंगोन। बेवहाय रनजित बसुमतारीया नोंथांमोननि बियाबाव फैदों सासे
जोबोदनो गोख्रों सासे दैदेनगिरि जाय बिथाङा बावखुंग्रि बियाब आरो बे समाव निसिमा बियाबाव बिथाङा बिबान मोनदों एबा बिथाङा बिजाथि इउपिपिएलनिफ्राय सायख'जादों देरहानायनि सम्भाबनाया बेसेबां नोंथांनि नोजोराव दा नैबे जोंनि 16 नं निसिमायाव 100% होननानै आं सानो माने बहुत मानो होनोबा जोङो गिदिंबायो आंबो सासे ससियेल मिडिया एक्टिभारि हिसाबै कार्यकारी हिसाबै आंबो गिदिंबायो जेनेबा निसिमायाव दा बेयाव गिदिंनाय समावहाय आङो माखासे गोबां जायगाफ्रावनो नुयो माने इउपिपिएल हानजायाव लोब लोब मिथिं दावथिंफ्राव बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों दोबै दोबै औ बे समाव मिथिनो थाखाय नाजागोन सासे आबौ दङ मा बुंगोन बे समाव इउपिपिएलआव दिनै हाबबाय रनजित बसुमतारीखौ नुनानै माबायदि मोनदों गोसोआव गोसोआवथ' मोजाङानो मोनबाय बेनिफ्रायथ' आं बिपिएफआवसोमोन नालाय बिपिएफआव दङमोन औ माने बिपिएफआवसो आं भट होबाय थायोमोन दिनै आङो फिसाफ्राबो जुदि बहायनो फैबायबा गासिबो फैजोब्बाय नामा फिसालाफोरा फैजोब्बाय दा बेनिखायनो नोंबो फैबाय नामा औ फिसाफ्रानो बाव गोरोबबायबा आंबो गोरोबनोसै होननानै आं बेखिनिखौनो बुङो आंथ' इसिबां फथायबो मा होनाय जिहेथु गोलाव सम बिथां जेम्सआ नोंथांमोननिनो सासे दैदेनगिरि महरै बिपिएफनि सासे दैदेनगिरि महरै दैदेनलांबाय नोंथांमोननो मा सुबिदा होनो हाखो हायाखै माने जोङो बेफोरनिफ्रायबो बिसिनिफ्रायबो जेबो मोनजाखायाखै मोनजानायालाय खिन्थु भटखौ जोङो उन्दैनिफ्रायनो होबोयोमोन जों गोदो पिटिसियावबो होबोखादों ओमफ्राय बे बिपिएफआवबो होबोखादों आं दिनै इउपिपिएलआव हाबनाय जाबाय दा सोरनो होगोन भटखौ इउपिआव होनोसै इउपिपिएलआव होसिगोन औ दा इउपिपिएलनिफ्राय न' मोनगोन ना मोनाखै इउपिआव फिसालाया मोनबाय फिसालाया मोनबाय इउपिपिएलनिफ्राय औ बिपिएमनि समाव मोनगोन ना मोनाखै मोननाया आं मोनदों बिपिएफनियाव मोनगोन ना मोनाखै न'खौ मोनदों आं मोनदों आंनि नामाव दा फिसाला साथामबो इउपिपिएलआव मोनजोब्बाय आरो साथामबो मोनजोब्बाय इउपिपिएलआव औ प्रमद बर'आ खामानि मावगोन ना मावाखै रायजो राजाफोरनि थाखाय मावदों खोमा आंथ' हालुवासो नालाय बाहेरायावथ' ओंखारो आं थेलासो बोलाबायनानै जायोमोन दा मोजां मोनगोन नुवाखै रनजित बसुमतारीखौ नोंथांमोननि खाथियाव फैबाय मोनबाय देरहागोन देरहाया रनजितआ आं दा भटखौ बावनो होनोसै देरहागोन ना देरहागोन आरो बेक्ति আছে बर'ना मोनथिनो थाखाय नाजागोन माबायदि दाथ' जइन जाबाय दिनै माबेया हानजायाव दङमोन जिखौ आं मनाव माने मोजां मोनबाय आं बेयाव फैबाय थारमाने माबे हानजायाव दङमोन बिपिएफआव दङमोन मा होगोन नोंथांमोन बिपिएफआव होनायाथ' जेबो गैया जेनेबा 17 बोसोरसिम बिसोरो सलायबाय सरकारखौ दा बे समाव जोंहाथ' ओरैनो न'खर जाबाय न'खर जानायावहाय आसा थायो मोनसे जेनेबा गथ' गथाय दङ जोंथ' खामानि मावना जाग्रासो नालाय जों जाबाय सासे जेनेबा गरिब अबस्था दा जोंहा जेनेबा गथ' गथाय थानायाव जेनेबा फरायनाय मानाय थायो बेफोराव माबा मोनसे जुदि खहा बा माबा मोनसे उफाय गैयि जायोब्ला सरकारनिफ्राय माबा मोनसे जेनेबा अनसुंथाइफोर लुबैयोना लुबैया होमबा जेनेबा बिसोर सरकार बे जों आवगाय दं समावहाय बे पार्टियाव दं समाव सरकारनिफ्राय एसेबाबो अनसुंथाइखौ लुबैयो नाथाय मोनाखै बिपिएमनिफ्राय मोनाखै जेम्सआ नायफिनगोन ना नायफिना नोंथांमोननि जायगायाव फैगोन ना फैया खबरबो गैया खबरबो लाया थांफेरा नामा फैयो गामियाव फैयो खिन्थु जों बायदि मानसिफोरखौ नायस'ना नोंसोरबो नायस'ना जेबो अनसुंथाइ होफेरा नामा बेबायदिब्ला अब्ला माबोरै मोजां जानो हाथावथाव बे माबा पार्टिया जेनेबा बेखौ हामजानाय मोनिलाय दानि पार्टि जा जों जइन लादों बे पार्टिखौ मावनायखौ मोजां नुनायजों दा हामजानानै बेयाव जइन लाफैबाय इउपिपिएलआ देरहागोन ना देरहागोन रनजित बसुमतारीखौ लोगो मोनबाय माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनो बरायगोन बिनि बुंनाय रावफोरखौनो आं फसायो मोजां मोनो देरहागोन ना निसिम 100% दा दा आंनि बुंनाया